आलासि फैदों नै, ओंखाम खुरनो नागिरदों। आलासि फैदों। कफि, आलु, दाउ एवनाय, आलु। ओंखाम जाग्राफ्रा नै आलासिफ्रा। सासे दाबो जिरायफैया, फैद'। ओमफ्राय मा ओमफ्राय बिदि लानाय, बिदि लायो आरो। जायो, लाजायो। आव जादलाजोब्बाय। जिरायद' आब' जरना, जाहैदो। आयौ नै आलासि दंनायासो जाग्रोबाय दा। जोंना। मोनायाव आलासि जाबावगोन, फैदेरबावगोन। खोनादोंना? होमबालाय माथो मिथिगौ, बै आंनि जायगा आरोना। दे होमबालाय। इसेबां हारामा हारामनि लाब्राखौ। मा मा ओंख्रि मोनजाखो आलासि जानायाव, बुंसाय? ओंख्रिया माथाय, दाउ लकेल। आलु, माबा आलु अल, ओमफ्राय नै आलु कफि लाब्रा, ओमफ्राय आसार। आंनाव बेदर बिहरदोंमोन, बेस्रा लाबोजायाखै आंजों। दालाय आं लायनानै जाहोफिननांबायना नोंखौ। आं बेदर बायाना। आथिं सादों होननानै लाबोलायबावा देन्जार मानसि बियो। टाउनाव हाबा होननानै। आलु बानाय जाबाय। जा साइसमोन। ओरै दं नै जाग्राफ्रा। एसेथ' सिखारनानै होदों नालाय।